Pornali Boro. Pornali Boro. Papanya? Mithun Boro. Hakai bukan? Hakai bukan? Mania? Urmilande. Urmi Boro. Urmila Boro. Nei लोगोफोर गोबाव जाबायमोन भिडिअ लाबिया तो दिनै भिडिअ लाना फैबाय आरोना माने फेमिलि ब्लग लाना फैलायबाय दिनै ओमफ्राय मा संनो नायदो बयलार आरोना सानैल'सो नालाय बिनिखायनो इसेल' सानै नै हिनजावा संनो नायदो बेखौहाय सुना लानि एसे नै माजों संगोन मिन्थिला आरोना नायलांबाय थादो गोबाव जाबायमोन भिडिअ लाबिया दिनै लाबोलायबाय आलुजों संगोन नामा नै हिनजावा दंकल' माने बेदरखौ सुगासिनो आरोना नै सुगासिनो एसे सुनांगौ नालाय एसे बोरैबा बाजारनिफ्राय बायना लाबोनाय नालाय बेनिखायनो एसे सुनांगौ आरोना नै दंकल सुगासिनो बेनिखायनो थ' बेदरखौ सुनानै एवनोसै आरोना जानोसै नै अमाया आरो अमा गोरलैया माला देरगोन बे अमा गेन्द्रिया दाबो देरला माथो नै बेवहाय बांद्राय बुस्थु होआ आरोना आलु होगोन दरनै ओमफ्राय पियास होगोन दरनै नै हागासिनो हिनजावा हागासिनो आरोना आलुखौहाय नै मुनुआबो माबायदि जना दङ जा मोजांनो नै माबायदि मिनिगासिनो मिनिना इनि नै आलु पियासखौबो एसे सुना लाबाय आरोना सुनांगौ नालाय एसे सुना लाबाय नै आलु पियास ओमफ्राय दुन्दिया आरोना मालायसो मिनिलायदो नै बेदर मोनजासिगोनलै आंहा दिनै होननानै मिनिदो खोमा आरोना नै ओमफ्राय पियासखौ हाना लाबाय ओमफ्राय पियास दङ बानलु दङ आरोना ओमफ्राय नै बेदरखौ एसे बइल खालामना लादो बइल खालामना लानांगौ नालाय एसे मोजां जायो बइल खालामना लाबाथाय नै बइल खालामदो आरोना नै खोमसिसिलै न' सिङावहाय लाइट थाबाबो खोमसि आरोना मबाइलाबो बांद्राय मोजां नङा नालाय नै एवगासिनो आरोना बेदरखौहाय माने दद'खौहाय वाव बेदरा नै मोनबायानो आरोना जानो हानाय जासिगोन नै दिखांनालाय मोनबायानो आरोना नै बेवहाय ओमफ्राय दुन्दिया गोथां हाना होबाय आरोना एसे मोदोमथो दाथ' दुन्दिया गोथां ओंखारबाय नालाय बेनिखायनो दुन्दिया गोथां हाना होदो आरोना नै गोदौबाय दोङो जानो हानाय जाखाबाय नालाय लास्ट दिखांनो जासिगोन थ' लोगोफोर आंथ' इउटुबाव दैलि फैसा मोनबाय थायानो थ' नोंथांमोननिसिम आं मोनसे एप्स लाना फैदो बे एप्सआनो जाबाय रामि मस आरोना नोंथांमोना बेवहाय गेलेनानै रां खामायनो हागोन आंबो इउटुबनिफ्राय डलार मोनबाय थाया थ' बिनि थाखायनो मोनो आरोना माने गेम गेलेबाय थानानै थ' बिदिब्ला बे गेमखौहाय आं अपेन खालामनोसै माने गेलेनानै देखायनोसै आरो बे आइडियाव थुनांगोन आइडियाव थुबाथाय ओमफ्राय इयाव फन नाम्बार होना लानांगोन आरोना नै फन नाम्बार होना लानांगोन फन नाम्बार होना लाबानो जाबाय आरोना नोंथांमोना आंना अलरेडि फन नाम्बार होनाय दोङो ओमफ्राय नै रेफार आनो थुनांगोन रेफार आनो थुनानै नोंथांमोना लोगोफोरनो लिंक शेयार खालामनो हागोन आरोना वाट्सआप खालामोना ना फेसबुकआव ओमफ्राय नै पेसआवबो थुबानो जाबाय नै पेसआवबो थुनानै नोंथांमोना रिसार्च खालामनांगोन 100नि खालामोना 200नि खालामनो हागोन आरोना ओमफ्राय नै आङो ड्रागन पिएस टाइगाराव गेलेनोसै आरोना ओमफ्राय नै प्लेनाव थुबानो जाबाय नोंथांमोना नै आं प्लेनाव थुबाय थुनानै ओमफ्राय नै आङो टेनआव होनोसै आरोना माने टाइगार होदो आङो टेनआवहाय नायनोसै माबे जेनो माबे देरहायो नै ड्रागना देरहाबाय आरोना ड्रागना देरहाबाय ओमफ्राय नेक्स्ट होफिननि आङो 50 होगोन आरोना नोंथांमोना मायाव होयो होबानो जाबाय नै आं 50 होबाय आरोना नायनोसै माबे देरहायो 50आव होना दोनखादों आङो र' नायनोसै माबे देरहायो नै टाइगारा देरहाबाय आरोना नै टाइगारा देरहाबाय ओमफ्राय नोंथांमोना आङो उइथड्र खालामना देखायनोसै नै उइथड्र थुबानो जाबाय नै उइथड्र थुबाय आंना UPI ID लिंक दंखायो नोंथांमोना बेंक लिंक खालामोना मा खालामनो हागोन ओमफ्राय नै आङो 2038 होनि आरोना नै 2038 होबाय होनानै नै उइथड्र थुबानो साक्सेसफुल जाबाय आरोना बेफोरबायदि बेंकआवनो फैसा हाबबाय जाबायानो मोनुआ मादो जादोलै बिलाय मेगि इनिफ्राय ओंखाम जादो वा नायनि उनाव जेथि जानाय थिलाय नै लोगोफोर ओंखाम जानोसै आरोना नै बे जाबाय बेदरा नैबे जाबाय भिन्दि ओमफ्राय फालौ आसारबो लाबावदोसो नै ओमफ्राय नैबे दालि ओंख्रि आरोना नैबे दालि ओंख्रि नै याव जासिगोन नै ओइ मुनुआव जाबाय थादों नै जोंबो जानोसैयानो दे जादो नोंबो जानोसै नोंबो जागोन नै लोगोफोर हिनजावा जाबायानो आंसो जायाखै नै आंबो जानोसै केमेरामेन आं जाना दोङो नालाय बेनिखायनो जानो हायाखै हिनजावासो जाबाय आरो नै दालि ओंख्रिदो दुन्दियादो माखासे दालि ओंख्रियाव नै थ' लोगोफोर गोबाव जाबायमोन माने भिडिअ खालामिया थ' दिनै भिडिअ खालामबाय आरोना मास मोनथामानो जाबायमोन भिडिअ खालामिया थ' दिनै ओंखामबो जाना देखायबाय
ओमफ्राय भिडिअबो खालामबाय आरोना गोबाव जाबायमोन भिडिअ खालामिया थ' गासिबो एसे शेयार खालामना होबानो जाबाय आरोना दिनैसो भिडिअ खालामदो नै ओंखामबो जाबाय दोङो जा माम जा नों खावनै सुब्लिजुना लाबाय जाम्बिया Nanda. नै जागासिनो जाना लांनोसै लोगोफोर थ' लोगोफोर ओंखाम जाखांबाय दा ओंखाम जाखांनायनि आरो साथामबो जिरायना दोङो ओमफ्राय दा गय जालायनि आरोना नै हा गय जागोन नोङो Masa saya gue. गय जागोन गय जायो Kamu nanya mana? मा नाम खिथालाय बर्नालि बर' होनबाय Nam kenteran. नै मा सामिनि लैलाय नै गय खावगासिनो गय जाना लानि बेदर जाना बोरैबा मोनना दोङो नै गय खावगासिनो मा सुमादोंमोन दे सुमो दे Papa ya. Papa ya. गय Skip kamu खावगासिनो namanya, skip kamu. साबसक्राइब खालायनांगौ नै नै गासिबो खालायना होबानो जाबाय मुनुआ बुंदो साबसक्राइब खालाय आंबो जानोसै गयखौ नै गय जाबाय थ' गाइस दिनैनि भिडिअ बेखिनिसै गोबावजों भिडिअ आपल'ड खालामबाय आरोना गासिबो लाइक शेयार कमेन्ट खालायबानो जाबाय ना मा होनो आरो कमेन्ट बक्सआव होना दोङो बे लिंकआहाय गासिबो थां आरो गेलेबानो जाबाय आरोना गेमखौहाय